जोङो जोंनि दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रा बुंलांबाय जे बड'लेण्डआव गोजोना फैबाय। 30 তারিখ কব বিচাৰিছো আমি 100% আমার লক্ষ্য সফল হইছো। बोडोलैंड हत्या, बम धमाके और गोलीबारी की जगह विकास के रास्ते पर आगे बढ़ रहा है। इसको मुझे बड़ा हर्ष और गौरव भी है। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कामरूप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फंनैसो बाथ्रा मिथिहोनो नागिरदों, फोरमायनो नागिरदों, खावलायनो नागिरदों आरो लोगोसे वार्निंबो होनो नागिरदों। जे नोंथांमोना नुबाय थायो ससियेल मिडियाफ्राव जे गोबां मानसिफ्रा गुवाहाटीयाव खारबोयो, सोरबा गुबुन हिन्जाव हौवाजों खारबोनाय, सोरबा गुबुन हिन्जावजों खारबोनाय, हौवा थासेयावब्लाबो हिन्जाव थासेयावब्लाबो गुवाहाटीयाव फैनानै बबेबा रुम भारा लानानै थाफैनाय जोङो नोंथांमोना मिथिबाय थायो आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थानायखौ नोंथांमोना मिथियो जे गुवाहाटी नोगोरमायाव बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दंफैयो। फरायसुला फरायसुलिफ्रा फरायगासिनो थायोब्लाबो बिनि गेजेरावनो बिथांमोना समाव गाज्रि लोगो मोननायनि जाहोनाव बिथांमोना लामा आन्दायनानै समाव गाज्रि खामानिफ्राव लोब्बा थायो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे खायफा मावथावै खामानिफोरखौ मावनानै गुवाहाटी नोगोरमायाव फरायनो फैनानै बिथांमोना थैनानै थांनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ नोंथांमोना मिथिदों, माब्लाबा सुइसाइड जानाय मिथिदों। दा कामरूप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम एखमब्ला बा सानसेयावनो मोनबा गाहाम हौवा हिन्जाव खारलायनाय जों केसेसफोरखौ मोनो आरो लोगोसे माब्लाबा बिदिनो रेप केसफोरखौ जों मोनो आरो न'खराव हौवा हिन्जाव बुलायनायफोरखौ जों मोनबाय थायो। गोबां जिल्लानिफ्राय बांसिनानो बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय जोंनिसिम कलफ्रा फैबाय थायो। रायजोफोर खुलुमबाय, गिबियाव पिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो आरोबाव नोंथांमोननि गेजेरावहाय पलिटिक्सनि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिदिनो सिगां आङो जोंनि बर' हारिफोरनि गाज्रि खामानि मावग्राफोरखौहाय दायित्व लानो थाखाय माखासे पार्टी ओंखारनायफोरनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। रायजोफोर नोंथांमोना नुखादों बेयावहाय GAOR स्क्वाड, नैबे GAOR स्क्वाडआ जाहैबाय बर' हारिनि गाज्रि खामानि मावग्राफोरखौहाय बा फिसाय गोनांखा हिन्जावफोर आरो हिन्जाव गोनांखा फिसायफोर फिसा फिसौ गोनांफ्रा ओरैनो थानायफोरखौहाय नोजोर होनो थाखाय बिसोरो बे पार्टीखौ दादों। जोबोद मोजांनि बाथ्रा। मावनो हायोब्लासो गनायजाथाव जागोन, नाथाय मावनो हायाब्ला सोंखारि जानाय जागोन। नाथाय आं सानदों गुवाहाटीयावल' नङा, सारा इण्डियायावनो, सारा भारतनावनो साउथ इण्डियानिफ्राय लानानै नर्थ इस्टसिम जेसेबांनाखि दिल्ली, मुम्बाइ, गुजरात, केरेला, बेंगलर, चेन्नाइ, पुने बेफोरबायदि जायगा दङ। नैबे जायगायावबो नोंथांमोना एसे दायित्व लायोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं सानदों। रायजोफोर मानो होनब्ला आङो गावनि मेगनफोरजोंनो नुगासिनो बेफोरबायदि जाथायखौहाय। नाथाय बिसोरो सानो जे बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदिखौहाय कन्ट्रल खालामनो हाग्रा रावबो गैला, बेनिखायनो बिसोरो साननो गोसोजों गोसो गावसिनि गोसो बायदि खामानि मावनो थाखाय। दा बेनिखायनो जि बिथांमोना पार्टीखौ दाबाय, नैबे पार्टीखौ दानायनि उनावहाय जेन' बर' हारिनि बेफोरबायदि गाज्रि लामाजों थांनाय माखासे सुबुंफोरखौहाय कन्ट्रल खालामनो हागोन होननानैहाय आं सानदों। रायजोफोर दानिया फै जोङो पलिटिक्सनि बेलायाव। रायजोफोर दै जोङो बयबो मिथिखागौ बर' हारिनि गेजेरावहाय खाम्फा बरगयारी सारखौ लानानै गोबांथार सावरायलायगासिनो दङ आरो खाम्फा बरगयारी सारा जेब्लानिफ्राय रिजाइन लेटार होदों बे समनिफ्राय जोङो नुदों माखासे पार्टिया ओरैबो बोदों ओरैबो बोदों। नाथाय सोरबा सोरबा इउटुबार्सफ्रा डाइरेक्टलि बुंदों उमुकाव थांनो नाङा, बेफोरबायदि बाथ्राखौबो आङो खोनानो मोनदों। समासो खिन्थागोन रायजोफोर खाम्फा बरगयारी बिथाङा बबेयाव हाबो। दा बिनिखायनो आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों बिथाङा BPFआवहाय 20 बोसोर जुदि बिथाङा खामानि मावबायब्ला, बर' हारिनि थाखायनो मोजाङै मावनो गोसो जादोंब्ला, अब्ला बिथाङा बबेबा BJP, बबेबा कंग्रेस, बबेबा EJP, बबेबा GSP बेखौहाय बिथाङा नायहरनाय नङा।
दा बिथाङा डाइरेक्टलि गावनि हारिखौनो जइन जानानै गावनि हारिजोंनो थाफानानैहाय बिथाङा मावनो गोसो जादोंब्ला बिथाङा UPPL आवनो फैगोन। आं बुङाखै दे खाम्फा बरगयारि सारखौहाय UPPL आव फैथारनांगौ होननानैहाय। बिथाङा UPPL आवनो फैनांगौ होनना आं माब्लाबाबो सानाखै। नाथाय बिथांनि गोसोखौसो आं सानदों रायजोफोर। जुदि बिथाङा BPF पार्टीखौ नागारनानैहाय जुदि बिथाङा आरोबाव गुबुन पार्टीयावहाय हाबबावोब्ला UPPL नागारनानै, अब्ला बे एखे खोथा। BJP खौ जोङो नाहरोब्ला BJP आबो जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां नंखाया रायजोफोर। साफ्रोमबो मिथिखागौ BJP आ जोंनि बर' हारिखौहाय दखल खालामनोसो सेस्था खालामदों। अब्ला जों मानो BJP खौ सापर्ट खालामनो? BJP आव थांनाय दैदेनगिरिफोरनि थांखियानो गाव गावनि उदैनि हास्थायनायनि रायजोफोर। बिथांमोना BJP आव मानो थांदों? BPF खौ नागारबायब्ला बिथांमोना UPPL आव लाजिनानैसो BJP आव थांदों रायजो। नाथाय लिडारफ्रा थांथों, दैदेनगिरिफ्रा थांथों, महाय थांनो थांथों खारथों बिसोरो। नाथाय सोर दैदेनगिरि लिडारा थार लामाजोंहाय आगान सुरनानै खामानि मावगासिनो दङ, बेखौसो रायजो राजाया सापर्ट होनांगोन। सारा भारतआवनो जोङो नुदों मोनफ्रोमबो स्टेटनि दैदेनगिरि लिडार्सफ्रा बर' हारिनि गेजेरावहाय गोजोन फैबाय होननानै बुंगासिनो दङ। नाथाय हाग्रामा महिलारि बायदि BPF नि सिट सासे दैदेनगिरिजों लोगोसे BPF खौ सापर्ट खालामग्रा जेसेबांनाखि BPF लाभार्सफोर दङ, बिथांमोननि नोजोरावहाय बर'नियावहाय माब्लाबाबो गोजोनानो गैया। मानो रायजोफोर? 5 बोसोरसिमहालागै बर' हारिनि गेजेरावहाय जेबो दावराव दावसि गैया। बेखौ नुनानै गुबुन गुबुन देशनि, भारतनि अनगा सोरबा करियानिनो, सोरबा जापाननिनो, सोरबा डेनमार्कनिनो, सोरबा US निनो, सोरबा श्रीलंकानिनो, सोरबा नेपालनिनो, सोरबा बांलादेशनिनो फैनानैहाय बर' हारिनि गेजेरावहाय बाख्नायफैदों। बबेयाव बाख्नायफैदों मोनथिगौना रायजोफोर? लिटारेरि फेस्टिभेलावहाय फैनानैहाय बिथांमोना बर' हारिखौहाय बाख्नायफैदों। बिथांमोना बेयाव फैनानै माबायदि मोनदों बिनि फिलिंखौहाय बिसोरो खोन्थानानै होजोबदों। आरो नोंथांमोना क्लियारलि मिथिखाबाय, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङानो बुंखाबाय जे 3 बोसोरसिमहालागै BTR आवहाय खुनु दावराव जायाखै। आज बोडोलैंड हत्या, बम धमाके और गोलीबारी की जगह विकास के रास्ते पर आगे बढ़ रहा है। इसको मुझे बड़ा हर्ष और गौरव भी है। मुझे आप सभी को कहते हुए गर्व हो रहा है कि पूरे बोडोलैंड में गत 3 साल में एक भी हिंसा की घटना नहीं हुई है। बोडोलैंड अब प्रगति के रास्ते पर चल रहा है। और मैं प्रमोद बोरो जी को विशेष बधाई देना चाहता हूं कि बोडोलैंड आंदोलन के सभी युवाओं को आज मेन स्ट्रीम में लाकर बोडोलैंड के विकास के लिए वो काम। BTR आव गोजोन फैबाय। सिगांनि भायलेन्सफ्रा जोबस्रांलांबाय। बिथाङा बे बाथ्राखौहाय फोरमायखादों। आरो लोगोसे प्रमोद बर' साराबो फोरमायनानै होबाय। जोङो जोंनि दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रा बुंलांबाय যে বড়োলেণ্ডাও গোজনা ফেবাই। 30 তাৰে ক'ব বিচাৰিছো আমি 100% আমাৰ লক্ষ্যত সফল হৈছো। ইয়াৰ মূল কাৰণটো হৈছে আমাৰ প্ৰথম লক্ষ্য হৈছে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা, ৰাইজক নিৰাপত্তা দিয়া, আৰু আমি তাতে সফল হ'বলৈ পাৰিছো। আমি সফল হ'বলৈ পাৰিছো। আজি আমাৰ ল'ৰা ছোৱালী নিৰাপদে স্কুল কলেজত যাব পাৰে, আমাৰ ল'ৰা ছোৱালী ব্যৱসায় কৰিব পাৰে, আমাৰ ঘৰৰ মানুহে ভালকে ব্যৱসায় কৰিব পাৰে, আৰু অকল ৰাজ্যৰ চাকৰি নহয়, কেন্দ্ৰৰ চাকৰিও আমাৰ মানুহে ল'ব পাৰে। আজি যিখন চৰকাৰ ইয়াত আহিছে, এই চৰকাৰৰ ওপৰত ৰাইজৰ বিশ্বাস আহিছে, কাৰণ এই চৰকাৰে 1 টকাও আঠানাও নলোৱাকে চাকৰি দিছে। এই চৰকাৰে সকলো ৰাইজলৈ উন্নয়ন লৈ যোৱাৰ কাৰণে চিন্তা কৰিছে, সকলোৰে বিশ্বাস আহিছে। আৰু সেই বিশ্বাস, সেই মৰম, সেই ৰাইজৰ লগত এই শ্ৰদ্ধা লৈ পেলাই আজিৰ চৰকাৰখনে আগবাঢ়ি যাব বিচাৰিছে। সেইকাৰণে আজি কেন্দ্ৰীয় চৰকাৰ, ৰাজ্য চৰকাৰ আৰু BTR চৰকাৰ একত্ৰিত হৈ পেলাই অনাগত দিনত
বিটিআর অঞ্চলের 35 লক্ষ জনসাধারণক শান্তি নিরাপত্তা আর উন্নয়ন দিবলৈ আমি थेवबो जोंनि बर' हारिनि माखासे नेगेटिभ गोसो लानानै सानग्रा मानसिफ्रा बिटिआरआवहाय गोजोन गैया होननानै बुंगासिनो दङ पजिटिभ खामानि मावग्राखौसो नेगेटिभ सानो नेगेटिभ खामानि मावग्राखौसो पजिटिभ सानो माबायदि बर' हारिजोंलाय एसे गावबा गाव स्टाडि खालामना नायलाय रायजोफोर दानि इउपिपिएल सरकारनि बायदि जुदि हाग्रामा महिलारि सारा साननाय थायोमोनब्ला बिनि बायदि गोसो जायोमोनब्ला बेबायदि खामानि मावनायमोनब्ला सिगांनिफ्रायनो बर' हारिया दासिमहालागै बेसेबां जौगासिगौमोन बिनि सिमा गैया रायजोफोर नाथाय बिथाङा गावनिखौल' साननानै बर' हारिनि थाखाय सानना लाबानो मात्र मोननाय मोननैखौल' नांजानानैहाय खामानि मावनायनि थाखाय बर' हारिया गोग्लैसोनानै थादों बिपिएफ पार्टीनि सिबा जाहैबाय साननाय हनाया जोबोद थौले बिथांमोना फिउचारनि थाखाय साननो हानाय गोहोआ खम आरो खाम्फा बरगयारि सारखौ आं बुंखाबाय मानो ओंखारदों बिपिएफनिफ्राय बिथाङा बिपिएफआवहाय जुदि थाफानानैहाय हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो मोनाखै अब्ला बिथांखौ आं बुंखाबाय इउपिपिएलआवनो हाबनानै खामानि मावनो हागोन आरो इउपिपिएलआबो मोस्ट वेलकाम खा बिथांखौहाय दा बिनिखायनो आं बुंदों बे भिडिअखौ लानानै सोरबा सोरबा बुंनो हागौ बा आमोखायाबो माथो इउपिपिएलआवसो हाबजानो लुबैदों होननानैहाय आं बिदि बुङाखै बिनिसो गोसो जुदि बियो मोजां खामानि मावनो गोसो दङब्लासो इउपिपिएलआव हाबगोन होनना बुंदों आङो आरो जुदि बिथाङा हारिनि थाखाय मावनो होननानै सानाखैब्ला बिथाङा बबेबा बिजेपि बबेबा कंग्रेस बबेबा एजिपि बबेबा जेएसपि बेफोराव हाबनो हागोन नैबे बाथ्राखौसो बुंदों आङो मानोना बिपिएफनिफ्राय ओंखारखाबाय नालाय बिपिएफखौ रिजाइन होखाबाय अब्लालाय मोजांसिना दा जों नुहुरखायो ओरैनो बर' हारिनि थाखायब्ला इउपिपिएलल'सै माथो दंबावो रायजोआ इउपिपिएलखौ मोजाङै सापर्ट होलाय फैबाय थानाय 2025 मायथाइनि इलेक्सनावहाय सोर बबे पार्टी बेलाय बर' हारिखौ गाख्लायनो हाग्रा आं ओरैबायदि लुबैदोंमोन रायजोफोर जोंनि बर' हारिखौहाय बिपिएफ पार्टीयाथ' जेनखाबायानो 2020 मायथाइयावहाय बै समावहाय आङो सानदोंमोन हाग्रामा महिलारि सारखौ मोजाङैनो गोरोबलायनानै मावसिगोन खोमा होननानैहाय मोजां गोरोबलायनानै मावोब्ला निस्सय बिटिआरनि एकर्डआबो आखरे आखर मावफुंजागौमोन नाथाय खौसे गैयै गोरोबलायैनि थाखायनो दा इयुनस्ल'नानै दङ जोंथ' नुगासिनो दङ एक्स एनडिएफबिनि जेलाव थानायफोराबो सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे गलांगासिनो दङ बेखौबो मावलांगासिनो दङ नाथाय ओरै फारसेथिं बिपिएफ पार्टीनिया दै दोहौ फैनाय बायदि हाब्राङा दिनै एसे गाबोन एसे गुगानाय बायदि बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफ्रा थाल्ला थाल्ला गुगालांगासिनो दङ आरोखि मानो गुगादों जोङो नुदों बिलाथि बिलाथि ग्रुपनो सिगांनि एक्स एमएलए एक्स एमपि एक्स एमसिएलए बिथांमोना नुजासिगोन अब्लाथ' जोङो बिपिएफ पार्टीनि दाखु दाखुफोरखौहाय नुनो मोनसिगोन रायजोफोर बै समावहाय जेब्लानाखि बर' हारिनि गेजेरावहाय उफुद्रुद दाङाबाजि खालामदों बै समावहाय जायफ्रा एमएलए जादोंमोन बिथांमोनखौथ' नुनो मोनसिगोन एमएलए जानानै एमसिएलए जानानै एम जानानैहाय उदै देरदेरैहाय न' सिङावहाय एब्रेनानै थादोंमोन दिनैहाय बे एखे खामानिखौ मावफिननो थाखाय ओंखारसिगोन नामा बिसोरलाय ना मा बुङो रायजोफोर अब्लालाय बिदिसो जासिगोन बिपिएफ पार्टीनि बिलाथि बिलाथि ओंखारदों होननायनि मेन मिनिंआनो पइन्टआनो बिसो थांबाय दा बेखायनो आं सानदों रायजोफोर जोंनि बर' हारिया रायजो राजाया खौसे जा बिपिएफआवहाय सापर्ट खालामग्रा रायजो राजाफ्रा बांद्राय गैया आरो बिपिएफनिफ्राय दैदेनगिरिफ्राबो गुगागासिनो दङ आरो बिपिएफजों थाफानानैहाय इयुन गामि गेजेर गेजेर बाथ्रा बुंग्राफोरनि बाथ्रायाबो अनला खारियाव आगान थायै गोजा ना मा बुङो रायजोफोर अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन
नायलांदो खाम्फा बरगयारि सारा सोरजों जइन जायो नोंथांमोनाबो नुगोन जेब्लानाखि बिथाङा जइन जागोन अब्लासो क्लियार जासिगोन गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय सोरनिबा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि